हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव बरायहरबावलायबाय। आंहा नै दिनै आंनि मादैजों आदै फैदों क'क्राझारनिफ्राय। बे मादै बे आदै आंनि पार्लाराव फैदों आरोना मादैया। ओमफ्राय पार्लाराव हाबनायनि आगोल जों साहा लोंनानै लाग्रोबाय। ओमफ्राय बाबुमोनखौबो लोगो मोनबाय नै आंनि बाबुमोनखौ। लोगोफोर आं स्टार्ट खालामबाय नै। मादैया माने हेयार स्मुथनिं खालामनो फैदों क'क्राझारनिफ्राय। ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै। ओमफ्राय दा कास्टमारफोरावबो गैयैखाय आदैखौबो सिङावनो जिरायहोथ'बाय। ओमफ्राय आदैया थांफिनसिगोन खोमा क'क्राझाराव, दायो हाबा लांफैगोन। लोगोफोर जोबजासिम नायलांदो। भिडिअआ बांद्राय गोलाव नङा, गुसुंल'। मादैनि खानायखौ स्टार्ट खालामबाय, क्रिम फुनखांनानै वाश खालामबाय। ओमफ्राय दा नै आयरनिंआ स्टार्ट जाबाय। ओमफ्राय दस्रा क्लाइन्टबो दङ, हेयार स्पा खालामदों। नोंथांमोना नायलांबाय था रिजाल्टआ माबायदि जायो। लास्टाव हाखांबा नोंथांमोननो कमप्लिट जानायखौ देखायगोन मादैनि खानायखौ। ओरैनोथ' फुरा कार्लिमोन खानाया। ओमफ्राय दा नै बानायबाय, अलमस्ट दान, जोब्बायानो आरोखि ना। लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय सोरबाफोर जुदि इन्टारेस्टेडबा खानायफोरखौ स्मुथनिं खालामनो बा स्ट्रेटनिं खालामनो गोसो दङब्ला फैनो हागोन नोंथांमोना। बङाइगाव बर' मिलाव आंनि पार्लारा अनलि लेडिस, सिंगोल पार्लार, फेमिलि, माने किड्स ओमफ्राय लेडिस आरोखि ना। नायदो नै लोगोफोर, खानाया बिराद सिल्कि जाबाय, एकदम साइनि खानाया, एकदम कालार ट्रिटेड हेयार। खिन्थु बिराद कालार फुननायनिमोन मादैनि खानाया, बाट स्टिल देन रिजाल्टआ बिराद मोजां जादों। नै नोंथांमोना नायनो हागोन, बेहाय खुनु इडिट खालामनाय जायाखै, एकदम डाइरेक्ट केमेरा। नै नाय बिसिबां साइनि जादों लोगोफोर। फुरा साइनिं खाना नै एकदम स्ट्रेट सिल्कि स्मुथ जाखाबाय खानाया। मादैयाबो बिराद सेटिसफाइड आरो खालामनानै। मादैया माने क'क्राझारनिफ्राय स्पेसियेलि आंजों बे खानायखौ स्मुथनिं खालामनो फैदों। आं बिराद प्राउड फिल खालामदों, क'क्राझारनिफ्राय फैदों बिथाङा। ओमफ्राय एथ' पार्लार दं क'क्राझारावनो।